Hey guys, good morning and welcome back to the Anne vlog. नोंथांमोनखौ आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायबावबाय दिनैनि आंनि गोदान ब्लग भिडिअआव। दा टाइमा जाबाय फुंनि 7:05। आं दा मदनपुराव दंफैयो। मदनपुर गुवाहाटी मदनपुर टल गेटनि खाथियावनो लड खालामनो फैदों। उन्दैफोरनि बे फार्स्ट क्राइनि आइटेमफोर बायदिसिना बिदिनो नेपकिन सेपकिन हेन्टेन उन्दैफोरनि आरो जिखुनु आइटेमानो। दिनै 9 आगस्ट दिनै राक्षा बन्धन। लोगोफोरनि सोरनिबा स्टोरी स्टेटास नुनानै माने गोसोआव आंनावबो एसे साननाय फैदों। बेखायनो दिनै गुसुं मोनसे भिडिअ बानायनो सानदों। दा आंनाथ' बिब'बो गैया, बिनानावबो गैया, बिदाबो गैया। गुबुनफोरनि राखि खानाय स्टोरिखौ नुनानै आरो गोसोआव एसे बिदिनो बोसोरफ्रामबो नुबाय थायो। दा बिनानावफोर गैयैफोरना गोसोआव एसे नांनाय मोनोना बेफोरबायदि नुबा। दा बेबायदि आरो जायफोरना बिनानावफोर दङ बिथांमोनाथ' लाखि, ओमफ्राय जायफोरना गैया आं बायदिनो न'खराव हिनजावफोर गैयिनि थाखायनो बिब' बा बिनानाव गैयिनि थाखायनो दा गामियावबो रायलायनो उसुबिदा मोनो आरोना हिनजावफोरजों बा लोगोफोरजों लोगो बानायनो। आंनाव दिनैसिम हिनजाव लोगो गैया दे, जा लाइफ पार्टनार बेनो। स' हाय हेल'बो गैया आंनाव। माने आं सानो आरोना दिनै एसे मेसेज जागोन दे बे। माने आं सानो आरोना रायलायनो होननानै गामियाव बिदिनो लोगो बानायनो होननानै। स' हिनजावफोरजों आरोना जेन'बा हाय हेल'बो गैया दिनैसिम। माने आंखौ नुबानो मानसिफ्रा ओरै नायगंनानै थाबायो बे आरो गामियावबो। ओमफ्राय दिनैसिम माने खुनु आंनाव गार्लफ्रेन्ड होननायानो गैया दे, लोगो होननायानो गैया। स' जा लाइफ पार्टनार बेनो। ओमफ्राय गोसोआथ' सानो जेन'बा बिदिनो बेलेगफोर बायदि लोगो हाय हेल' बानायनो, मोजां गाज्रि रायलायग्रा, जेन'बा बहा थाङा माब्रै खबरा बेफोरबायदि रायलायग्रा लोगो थानांगौ आंनाबो सानो गोसोआ। नाथाय मा बुंनो आरोना। स' हिम्मतानो फैया आंनाव बेफोरबायदि फ्रेन्डशिप खालामनानै माने रायलायनो आरो। स' गुबुनफ्रा सानो गोबाङानो बिराद माने हिनजावनि दान्दा दं। कमेन्टआवबो नायबाय थायो आं। स' बेफोरखौ मा रिप्लाय होनो साननानै आं रावनोबो रिप्लाय होआ। हेड खालामग्राखा सिदा बुङो आं। आंनाव बेफोरबायदिनि टाइम गैया दे। सोरबा रेड लाइटनि दाम माबा माबि सोङो, खिन्थु बेफोरबायदि कमेन्ट दालेट दे ब्र'। बेफोरबायदि फालतु भिडिअ बानायग्रा मेरला दं। बिसिनाव थांनानै कमेन्टआव लिरहै, सोंनो हागोन बिसिनाव दामफोरखौ मिन्थियोना बिसोरो। बेक टु द टपिक। ओमफ्राय सानो आरोना गोसोआव बिदिनो बिनानावफोर दंबा आंहाबो बेलेगनि बायदि बेफोर राखि साखि खानाय स्ट'रिफोर नुयोना, बेफोरबायदि जागौमोन, अनलायगौमोन बेफोरबायदि सानोना। दा गैया। नोंसोरनो आंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव, आंनि जिखुनु एनि ब्लगनि फेमिलि, नोंथांमोना आंखौ नायो मोजां मोनो। स' थेंक इउ, धन्यबाद। नोंसोरनो गासिबो आंनि बिब' बिनानाव बिदा फंबाय। सोरबा थानायफ्राथ' बिराद लाखि जाहैबाय। गामियाव मा जाहैदों, जों बिबाजै जानाय बिमादै जानाय जिखुनु हिनजावफोरफ्रानो रायलाया, माने साहस हाया ना मा बुंनांगौ जाखो। स' आंबोथ' माने रायलायग्रोनो साहस हाया आरो। दा रायलायबा रायलायगौ बेफोरबायदि सानो आरोना। बहा थाङा मा ओंख्रि जाया माहानिफ्राय फैदों बेफोरबायदि सोरबा गाज्रि सानो ना मोजां सानो। स' आंनि गोसोआव खिन्थु गाज्रि जेबो साननाय गैया। रायलायबानो आंबो रायलायगौ सानो। दा रायलायफेरा बोरै रायलायनो आंबो बिदि सानो आरोना। दा बेफोर बिमादै जानाय बिबाजै जानाय जिखुनु देरसिन एल्डार्सफोरानो रायलायाबा आरो जोंनि लेभेलनियाथ' बहा रायलायगोन ना। जोंनि लेभेलनिया दा सोरबा हाबा जाजोब्बाय। ओमफ्राय जाय बे भिडिअखौ नायदों स' गोसो जायोमोन ना रायलायनो मानो, फ्रेन्डशिप खालामनो। जेरखम आंनि गामिनि लोगोफोरा फ्रेन्डशिप बिसोरजों नोंसोर जायो, बिदिनो आंबो सानोमोन जेनेबा फ्रेन्डशिप खालामनो मानो। स' आरो मोनसे आंना बेमोन, माने गामियावबो थानाय जायामोन ना। दा 4 बोसोरसो जाबाय ना गामियाव थानाय, 4-5 बोसोरसो। लकडाउननिफ्रायनो थानाय जादों, लकडाउननि उननिफ्राय। ओमफ्राय बिनि सिगांथ' बाहेरायाव खारबाय थानाय जायोमोन। बेखायनो बारा आंना फ्रेन्डलिबो नङामोन गामिफोराव। दासिमबो बिराद खम, माने सेंग्राफ्राबो बिराद खम दा। जा आंजों थाग्रा बिथांमोनाथ' बाहेरायावनो दङ। स' दानि जा काजिन्सफोर, आंनि उन्दै बिनानावफोर, स' बिथांमोनाबोथ' रायलायखाया। स' रायलाय दे, भिडिअफोरखौ नायबाय बायदोंबा गोसो जायो आरोना रायलायनो मानो। ओमफ्राय दा रायलायफेराना साहस हाया। माने आंनियाव बेफोरबायदि एक्सपिरियेन्स गैया, माने हिनजावफोरजों
माबोरै मा धरनाव रायलायनांगौ ना एसे साननो जेनेबा गाज्रि मोनगोन नामा बेफोरबायदि बुंबा बिदि रायलायबा बेफोरबायदि साननाय थायो आरोना स' बे मोनसे ओमफ्राय प्लास माने बुंग्रोनो बिराद मा होनो गोसोआ हाया आरो आंनिया मा होनो बेखौ साहस हाया ना स' बेबायदि बिनानावफोर दंबायबायमोनबा मिथिगौमोन आरो माबायदि जायो रिलेसना जेनेबा फ्रेन्डलि हिनजावफोरजों फ्रेन्डलि खालामनाया बेफोरबायदि आरो बेलेगखौ मा होनो आंनानो लाइफ पार्टनारा लाजियोमोन आंजों आरो माने साहस हायामोन दाथ' जेबो नंला बेलेग दस्राखौ मा बुंनो आरो ना मा दंथाय मोखांफ्रावसो माबा दं नामा मानसिफ्रा मानो रायलाया जायना काजिन बिब' बिनानाव दङ बा बिनानावफोर दङ आरो बिब'फोर दङ बिराद लाखि जायफोरना गैया आं बायदि आरो सानो थानायमोनब्ला बिराद मोजां जागौमोन बेफोरबायदि दिनैनि गुसुं भिडिअ'आ बेनोसै माने स्ट'रिफोर नुनानै एसे भिडिअ बानायनो साननानै बानायनाय जाबाय दे लोगोफोर दा आं पइन्टआव लागायबाय गारिखौ लागायनानै दोनबाय दा 9टा 10टायावसो लड जागोन दासो टाइमा नै 7:21 3 घन्टा दंबावो आं फुङावनो भिडिअ बानायनो होननानै फुङावनो 6टायावनो सिखारनानै फैदों बाहाय दा आरो जामबो जायोना फुङाव फैनायनि फायदाया बेनो आरो खुला लामा ओमफ्राय गुवाहाटीयावथ' मिन्थिखायो ट्राफिक जाम जाबाथाय मोनसे नङा मोनसे घटना एकदम जालुबाय थायो बेखायनो फुङाव ओंखारबोनाया मोजां दाथ' आं टाउन सिङावसो थांगोन बेनिफ्राय लड जानानै अनलाइन कम्पानियाव थांगोन आरो माने बे फार्स्ट क्राइ अनलाइन दंना फार्स्ट क्राइयाव थांगोन बे माला दा 10टा 11टासोआव लड जायोबा लानानै थांसै नै दा लगायखाबाय पइन्टआव ओमफ्राय ओरै दं बेलेग गुदाम दङ ओरैजाय एकदम समायना हाजो दङ ओरैजाय नै भिउआ बरिया नुहुरो ओमफ्राय बाव लाइन बेफोरनो पइन्ट आरो बे डक नाम्बार 4 बै 5 बेयावनो लगायो गारिया माने ओरैजाय वार्डार फैबाथाय स' आंना दा 3 नाम्बार डकआव लगायनानै दं 3 नाम्बारावहाय दा बे जास्ट टल गेट बारबानो बे कम्पानिखौ मोनो टल गेटजों नांजाबखानाय आरो बेनि गेटआ बिदिब्ला दिनैनि गुसुं भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय दे लोगोफोर जायफोरना बिनानाव दङ हेपि रक्षा बन्धन दे बिदिब्ला बे भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय दे लोगोफोर बाय बाय जय बर' हारिनि